Enggak babu. हे लोगोफोर दिनैनिफ्राय गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो नोंथांमोन बयजोंबो मोजां मोनजानाय बिथां नयन बरगयारिया जुलि जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव बिथांनि जुलि जानायनि माखासे भिडिअसफोर आरो फट'फोर नुखाबाय जानांगौ आरो जाय मिथियाखै बिथांमोना मिथिना लायोब्लानो जाबाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां नयन बरगयारिया जुलि जाबाय होननानै। स' आंनिफ्राय बिथां नयन बरगयारिनिसिम बिथांनि जुलिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय, जाहाथे बिथाङा जिउआव मोजाङै रुजु रुमुयै रायजोखौ जालांनो हायो। बेखौनो इसोरनियाव आरज गाबबाय आरो बिथाङा सासे आंनि जोबोर मोजां मेथाइ रोजाबगिरि आरो आं बिथांनि मेथाइफोरखौ जोबोर मोजां मोनो। स' नोंथांमोनाबो सोर बिथांनि मेथाइखौ मोजां मोनो कमेन्टनि गेजेरजों बुंहरलायदो लोगोफोर। आरो बिथांनि माखासे गोदान मेथाइफोर बे निउ इयाराव फैनो थांगासिनो लोगोफोर। स' नोंथांमोना खोनासंनानै रंजानो थाखाय निउ इयाराव रेडि जानानै थाखादो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों बर'नि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आरो माखासे गोबांथार आपडेटफोरखौ मोननो थाखाय